दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोंना नैबे बेंटल दख'रा आन्सलिकनि सिङाव थानाय सबायजार जायगायावहाय 14 सेरिमनि जागासिनो दङ। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव देखायहरनो थाखाय आं भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोनाबो नायलांनो हागोन मा मा जादों।